लोगोफोर ससियेल मिडिया एबा इन्टारनेटनि जुगाव गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय बयनिख्रुइबो गोरलैसिन राहायानो जाबाय इउट्युब, जेराव सुबुंनि गेजेराव फैनानै गावनि टेलेन्टखौ देखायनो हायो। नंगौ लोगोफोर, नोंथांमोना थारैनो सैथो खोथाखौनो खोनादों। लोगोफोर, दिनै आं ओरैबायदि सासे इउटिउबारनि बागै बुंनो सानदों, जाय इउटिउबारा गावनि टेलेन्टखौ देखायनानै जाफुंसार जानो हादों। लोगोफोर, जायनि मुङा बि-बस, बिथांनि गुबै मुङा सन्जय बर'। लोगोफोर, बिथां सन्जय बर'नि जोनोम जायगाया जाबाय बिटिआरनि सिङाव थानाय बाक्सा जिल्ला गरेस्वर गामियाव जोनोम जादोंमोन आरो बिथांजों लोगोसे बिमा-बिफा आरो फंबाय सानै दङ। लोगोफोर, बिथां सन्जय बर'आ भिडिअ बानायनो थाखाय गंसे मोजां मबाइल गैयामोन, नाथाय दा बिथाङा आइफन 12 प्र मेक्स मबाइलजों भिडिअ बानायो। लोगोफोर, नंगौ, बे खोथाया थारैनो सैथो। दा इउटिउबाव बि-बस बुङोब्ला गासै सुबुङानो सिनायो। लोगोफोर, नाथाय दासिम जाय बिथांमोना बिथां बि-बसखौ सिनाया, बिदिब्ला नोंथांमोना दिनै सिनायनानै लादो। बिथाङा सासे बर'नि गोख्रों इउटिउबार, जायनि साबस्क्राइबारा दासान्दि 1 मिलियननि बारलांबाय। लोगोफोर, बिथां सन्जय बर'आ 2020 मायथाइयाव इउटिउबाव आगान होजेनदोंमोन। अब्ला बै समाव बिथाङा बर'नि मोनसे चेनेल खुलिदोंमोन, जेराव बिथाङा गोबां भिउ आरो साबस्क्राइबार मोननो हायाखैमोन। लोगोफोर, जायनि थाखाय बिथां सन्जय बर'आ मोनसे बि-बस मुंनि चेनेल खुलिनानै हिन्दी रावजों भिडिअ आगारनो जागायजेनो। जाय भिडिअआ लासै लासै सुबुंनि गेजेराव भाइरेल जालांनानै बिथां सन्जय बर' एबा बि-बसखौ बयबो सिनायजानाय जालाङो आरो लोगोसे दासान्दि बिथांनि साबस्क्राइबारा 1 मिलियननि बारलांबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बि-बसनि बागै एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ। लोगोफोर, सन्जय बर'नि बेफोरबायदि इउटिउबाव जाफुंसार जानाया गोरलै बाथ्रा नङा, मानोना बिथाङा सासे गोरिब न'खरनि सुबुंमोन, जाय बिथांनियाव दामि मबाइल गैयामोन आरो लोगोसे बिथांनियाव मोजां गंसे साइकेल बा बाइक गैयामोन। नाथाय बिथाङा गावनि गंसे साइकेल, जायखौ बिथाङा BMW होननानै बुङो, बेखौ लानानै बिथाङा गोबां गोजान गोजान जायगा बेरायनानै आरो दावबायनानै भिडिअ बानायनो सुरु खालामजेनो। लोगोफोर, जेब्ला बिथाङा गिबि खेब भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, अब्ला बिथाङा गावनिनो 2GB रेमनि सामसुं मबाइलजों भिडिअ शट खालामजेनदोंमोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय एबा मिथिखाबाय जानांगौ, मानसिया जाफुंसार जानो थाखाय आरो गाव नाजायोब्ला मावनो हायै खामानि जेबो गैया। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बि-बसनि बायोग्राफिनि बागै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो। अब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, लाभ इउ अल, थेंक इउ सो माच लोगोफोर।